बिनि उनाव फैयै दिनै मोनसे बेलेग खामानि जों मा फुदों जानांगौ बियो रायजोफोर जोङो दंफैयो दायो चिरां जिल्लानि सिङाव थानाय बालाझार सालबारि ओमफ्राय बावहाय जोङो बिफां फुलि लांफैदों। ओरैनोथ' जोङो वर्ल्ड एनभाइरनमेन्ट दे मुलुगनां आबहावा सानाव गोबां बिफां लाइफां गायनाय दिन्थियो नामनि खायफा ओमफ्राय एक्सुवेलि जों बिफां लाइफांखौ हानायमानि गायबाय थानांगौ। वर्ल्ड इनभाइरनमेन्ट देनि देखायनायल' जोथोन गैया मा गैयाबा जेबो जाया। बेखायनो माखासे बिफां फुलिबो लांफैदों। गोबां बिबांनि बिफां फुलि दंमोन बेवहाय टटेल बेसेसोमोनलाय? 40 लाख 40 लाख होनबाथाय माबा माबिसो सानफ्लाङो। नोंलाय गायनो? आंनोनो लाना होबाय बेखौनो गायनोसै आं माबाखौ गायगोन बैखौ गोजा लालिखौ फुनानै लाबाय ओमफ्रायहाय दा लांसै बेखौ गायहैनोसै। आं दंफैयो देरहासार इस्लारिमोननि खाथियावनो ओरैबायदि जिबौ दं बहाय ओमफ्राय किं कब्राथ' होनला ब्लेक कब्रा माने जिबौ फिथिगम गोसोम थारैनो। ओमफ्राय आंनो गोजा लालिखौ नांगौ देनां हाखावनोलै सिदा गायहैनानै स्लद दालाय गोनां देरफोरखौ नाङालै स्लदखौसो नांगौ सिदा थांनायनि बेफोरबायदिखौ। आं फाग्ला जागोन आं बोथोर जागोन नोंखौ सेराव मोनाब्ला गोसोनि दालाय गोनां देरफोरखौ लानाङा डाइरेक्टखौल' लानांगौ सिदाखौ फिसानिफ्रायनो सिदा जालांखायो। गोसो लिं नोंनियावल' बेफोर खथ'आ सिदा बेखौनो गायहैग्रोनोसै होनलाय एक दुइ तिनि सारि बयबो दालाय गोनांसो फांनै दङ लाजोबसै लांबाय सासेया लांजोब्बाय एक दुइ तिनि सारि पास सय सात आठथा बे गोजा लालि नलुनायफ्रा मोजां देरबा बे बिबारबा बिराद मोजां बारनानै उजार बे ओमफ्राय जोङो दायो थांफिनसै बेलाय मा बेनि उनाव जों फैलायबाय आसाम फुड फरेस्ट कारिगावआव थानाय थाइजौआनो बेसेबां गाहायाव बानाना मेंग' जाय दोनांगौ बैनाय दङ आदा ओमफ्राय बाबाबो दङ बिथिंजाय बिफाबो फैदों जोङो आंना लोगोआ माबा लांबावनो आफेल आंखौ गायनाय नुबाय थायनायबो नुबायना आफेल नांगौबा बाव फैनो नोंथांमोना गोदै जायो गायनायनि प्रसेसखौल' एसे मोजां रोंनांगौ सफारि सुमफ्राम गुवाभा इंराजियाव बे आरो बिराद देन्जार बिफां लाइफां दं गयबो मोनगोन नालेंखर मोनगोन लिचि आपेल सानथ्र'नाय कफिनो मानो इभेन लाल चन्दन वाइट चन्दन ड्रागन येल्ल'बो मोनगोन दाख्लै खुमब्राखौ बिनिखौनो लांदोंमोन आं गोरलैया
मुदुफुलाथ' डेन्जार हनै माथो। बिनि उनाव फैयै फैयै दिनै मोनसे बेलेग खामानि जों बाबाबो बेखौ जाम खालामबाय सलार स्ट्रिट लाइट होनो सिमा सिमा बैयावबो होनांगोन बैजोंबो बैजोंबो कमप्लिट बाउन्डारि होनायनि टारगेट ओमफ्राय बियो अलमस्ट 7 फुट बा आरो बै 20 फुट सरि 7आव फार्स्ट थांबाय 25 फुट गोजौ जागोन लाइटआ ओमफ्राय माबा लाबोखाबाय GI5 माखासेखौ कालार फुनखांबाय आरो फुनबावगासिनो दङ एखे कालार एक्सुवेलि GI5 खौ जाथा मामर जाया होनो अब्लाबो बिनिफ्राय बांसिन लं लास्टिं जानायनि कालार कटेड खालामबाय आङो एखे फुरा कालार एक्सुवेलि बाव लहानि प्राइमार होबावनांगौमोन बाबाय आं फुननानै बैयावबो दोनबाय ओइनै गोलाव गोलाव दोननाय बेखौ होग्रोबावनोसै एक्सुवेलि केजि हिसाबसो दाम होनदोंमोन ओमफ्राय बिसोरो पिस हिसाबसो लाबाय प्राइसखौहाय केजि बारा लाखोना खम लाखो गावसोर जाने आंना खामानिया जाबानो जाबाय माने मा होनो लाइटआ बिराद सेफ जायो सलार लाइट होयोब्ला आं जि ब्रेन्डखौ लाबोदों बियो मोनसेयाव 24,000 आरो सलारा बावनो लाइट बावनो फ्लेट ओमफ्राय सानथाम थाङो फुल चार्ज जायोब्ला फुल पावार होमबा वाटआबो ओरैबायदि हाइ अब्ला बहुद सेफ जायो रिमट दङ सेन्सर अन खालामनानैबो दोननो हायो मानसि फैबा लाइट जोंनाय मानसि नुबा माने लाइटआ बारायनाय ओमफ्राय मसन जाबाबो लाइट बारायनाय आरो गुबुन मोनसेया जाहैबाय नों अबेबाफोर थाङोबा मालाय मोना जाबा हारसिंनो जोंनानै थाबाय सान जाबा हारसिं गोमोरबाय खुनु सुइच सेरफैनांगौ दरखार गैला ओमफ्राय ओरै इलेक्ट्रिसिटिया बहुद बासायबाय आं ओरै साइड 50 वाट 30 वाट इलेक्ट्रिक बाल्ब होदोंमोन नालाय बहुद इउनिट थाङो बुरजा सावोब्ला ओंखायनो मा सानबाय आं सलारखौनो लागायजोबनोसै जाबाय